दा आङो नैथि खोन्दो ब्याम खालामनायखौ दिन्थिनो नागिरदों। जायखिजाया ब्याम खालामजेनोबानो बेबायदि आथिंखौ गोलाव खालामनानै हेबनानै बिखुं जानजि थोंगोर लानानै गाव जेरैहाय हायो बा सुबिदा जायो बेबादिखौ थिग खालामनानै खालामनांगौ। दा बेवहाय खालामनो लानाय ब्यामखौ नायनानै जोङो बयबो खालामनोबो हायो आरो गावबा गावबो खालामनो हायो। दा बेवहाय आं खालामनो नागिरदों कपालभाति आसन होननानै जायखौ बुङो। दा बे ब्याम खालामनाय समाव आगदा आखाइजों आगदा फारसे गन्थं गुरुंखौ हमथेनानै हांखौ बोना लाग्रोनानै हमथेनानै उनाव आगसिजों नागारनांगौ आरो थिग बेबादिनो आगसिनिखौ नगारनानै आगसिजों बोफिननानै आरो आगदाजों नगारनांगौ। हरै नागारलाय हरै बोलाय हरै नागारलाय हरै बोलाय खालामनांगौ। बेखौ आगदा फारसेजों 10 बार आगसि फारसेजों 10 बार खालामोबानो जायो। 5 निफ्राय 20 मिनिटसो खालामनो हायोबा साबसिन जायो। बे ब्यामजों जोङो गावनि जि हाबनानै थानाय हां एबा बार सोलिबोबाय थानाय बारखौ जोङो संशोधन खालामनो हायो बा सरनाय बायदि जों खालामनो हायो। गोग्गो बार लानो हायो। मानसिनियाव बेबायदि खालामनानै गोग्गो बारखौ सोमजिना लायोब्ला देहायाव मोजाङै गोथार बार मोननायनि गेजेरजों गासै जिउ सोलेर मोजाङै रोदोमखांबोनायाव मोजां जायो। बेराफारसेथिं जोङो जेब्ला हां लाबाय थायो बे हां लाबाय थानाय समाव जोङो सानफ्रामबो लायो, मोनफ्रोमबो समावनो लायो जिहेतुके जोंनि जि समफ्ल हां लानाय बे जिरायनो मोना जायो। दा थिग बेबायदि हांखौ बोहाबना लानानै दसे आरो गुबुन गरंजों नागारफिनोब्ला बेवहाय जिरायनायनि सम मोनो आरो बेवहायनो जि हां लाग्रा इन्जिन एबा समफ्ल बे समफ्लआ जिरायनो मोननायलाय मोजाङैनो गोख्रों जाफिननायाव सहाय खालामो। दा बेबायदि खालामनानैनो जोङो गावनियाव जि लानाय बार हां बेफोरखौ गोग्गो सरनायाव जोङो मोननो हायो। दा आरोबाव गुबुन मोनसे खालामनो नागिरदों। बे गुबुन मोनसे खालामनो नागिरनाय ब्यामनिफ्रायबो जोंनि जि थै खारसारदिंनाय बेयो मोजाङै सोलिबाय थायो आरो बेबायदि मोजाङै सोलिहोबाय थानो हायोब्लानो जोंनि जि देहा बे खोब मोजाङै जायो। आरो बेखौ मोजां खालामनो थाखाय नैबे जे आसि जेरैबायदि खालामदों बे खालामनायनिफ्राय नोंनि आसिनि जि बेराम रोदा बेफोरनि थैया खोब मोजाङै खारसारदिंनायनि राहानि गेजेरजों देहाया खोब मोजाङै थायो। आरो बेनि जि खेलाखुथि दाफोनानि जरा बेफोर खोब मोजाङै सोलिबाय थायो आरो बेबायदि सोलिबाय थानायनिफ्राय जोंनि थैया खोब मोजाङै खारसारदिंनायनि गेजेरजों जोंनि जि मोदोम देहा बेखौ थिगैनो लाखियो। आरो बे लाखिनायनिफ्रायनो जोंनि जि गोग्गो सोलेर बेखौ जोङो मोननो हायो। आरोबाव नैबायदि खालामबावनो हायो। बेबायदि खालामनायनिफ्राय दहाय जेरैबायदि मुलाम्फा जायो बे ब्याम खालामनायनिफ्राय बे एखेयानो जायो आरो बेबायदिखौ जोङो खालामनो नांगौ। दा जों बेबायदि ब्याम खालामनानैनो जोंनि मोदोम जिउ सोलेर बेखौ मोजाङै लाखिनो हायो आरो बेखौ जों बयबो खालामनांगौ।
आरोबाव